12 मे बर'नि बिमा माहारि सान। दिनैनि बे 12 मे दिनावनो थांनाय 1988 मायथाइयाव सराइबिल बसगावनि गायदे बसुमतारी, हेलेना बसुमतारी मोनहा रुंसारि जालांदों, मुंख्लं जादों। दिनैनि बे मुंख्लं सानखौनो जोङो गोसोआव लानानै बिथांमोननि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैयो, इसोरा बिसोरखौ जाहाथे अरायबो आलो आलो जायगा दोनो, बिनि थाखाय जोङो गायदे बसुमतारी, हेलेना बसुमतारीमोननि मुंख्लं खाम्फायाव जों बिबार बारसे जों बावहैबाय। जोङो गोसोखाङो बै समखौ, जे बै समाव दिनैनि दिनाव मोनाबिलिनि 5 बाजि समाव माखासे बर' आजोलाफोरखौ पुलिसफ्रा हमनानै लाबोनायाव बे पुलिसनिफ्राय सेख'ना लाखिनो थाखाय बे सराइबिल बसगाव एरियानि गोबां बर' आइजोफ्रा ज' जानानै जै होयै होयै ओंखारदों। आरो बे समावनो गसाइगावनि पुलिसफ्रा आन्धाधुन फायरिं खालामनायनि जाहोनाव सानैबो मुस्रिमा गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीया जायगायावनो जिउ गोमानो गोनां जादों। बे समा मोनाबिलि सममोन, 5 बाजि सममोन। दा बिसोरो हारिनि थाखायनो मुंख्लं जानांबाय। दा मख'जानो गोनां जे गायदे बसुमतारीया 2.5 मासनि सासे हिनजावसा गथ' दंमोन, रम्बाबती बसुमतारी होननाय। दा गायदे बसुमतारीया बे गावनि 2.5 मासनि फिसाजोखौ दोननानै जे आन्दलनाव बारसोमदों, बे गिदिर बाथ्रा। बे खुनुदिन जारिमिनाव बावथावथाव नङा बियो। गावनि फिसाजोखौ दोनथ'नानैबाबो जे बर'लेण्डनि आन्दलनाव जे ओंखारनानै जे गावनि जिउखौ बावसोमफैदों, बे अरायबो गोसोखांजाबाय थागोन। बेनिखायनो जोङो गायदे बसुमतारीखौ जों खुनुदिन बावनो हाया। आरो लोगोसे हेलेना बसुमतारी, बेबो बे समाव 14 बोसोरनिल'मोन। बियो सराइबिल हाइ स्कुलाव क्लास 8आवल' फरायदोंमोन। दा बेबो बे आन्दलनाव ओंखारनानै जे जिउ गारबाय, बेखौ खुनुदिन बावथाव नङा, बेखौ बावनो हाया। अरायबो माने जारिमिनाव गोसोखांजागोन आरो सिबिजाथाव हिसाबै अरायबो बर'नि जारिमिनाव सनायनि हांखोजों लिरजागोन। दा गायदे बसुमतारीनि जायनाखि अनजालि फिसाजो रमा बसुमतारी, बे समाव माथ्र' माने 2.5 मासल' जादोंमोन। बे 2.5 मास समाव बिमा गोमाजानानै रम्बाबतीया माने जोथोन लानो मोनाखिसै रावबो बेखौ। बेहा जोथोननि अभाब जाबाय। बिमानि नायनाय, बिमानि जोथोन गैयैयाव रम्बाबतीयाबो जोबोद दुखुनांथावै दान मोनसेनि उनावनो बेबो रुंसारि जानो गोनां जाबाय। दा जों गोसोखाङो अरायबो। दा जों अरायबो बिसोरनो मान बावो। बिसोरनि जायनाखि जिउ बाउनाय, बे जिउ बाउनायानो बर' जाथिनि बिराद गिदिर मोनसे थुलुंगा। आरो बिसोरनि जिउ बाउनायनि थाखायनो बर'फ्रा जांख्रिनाया बांसिन जादों। आलादा रायजो सोरजिनायनि जायनाखि संग्राम, बे संग्रामा गोब्राबसिन जादों। बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआबो बिनि उननिफ्रायनो बड'लेण्डनि संग्रामखौ माने डु अर डाइ, बे मोनसे स्ल'गान होनानै बे थैथां बारसोमनो थाखाय आन्दलनाव बयबो बर' फिसाफोरखौ माने जांख्रिखांहोदों। मानोना आन्दलना जेब्ला स्टार्ट जायो 2 मार्चआव 1987आव आन्दलन स्टार्ट जानायनि माखासे दान मोननैनि उनावनो जेब्ला 12 जुनाव गुवाहाटियाव रेलि जादोंमोन, मास रेलि। बे मास रेलियाव थांनानै फैफिननाय समाव जोंनि आन्दलनकारिफोरखौ जेरैबायदि अन्थाइ खुबैनायनि जाहोनाव टिभि सकआव जोंना सुजित नार्जारियाबो रुंसारि जानो गोनां जादों।
आरो बिनि उनाव नै माबायावबो बै मावफारावबो बेंटल पुलिस थानानि आन्दाराव मावफार बेयावबो फरेन सुमफ्रामारिमोन ओमफ्राय पाउलुसमोन बिसोरखौ पुलिसफ्रा थानायाव लांनानै बुख्रुब खालामनानै बुथारथारदों। माने फरेन सुमफ्रामारिनि गोथै देहाखौथ' मोननाय जायाखिसै, बेखौ बुरलुंबुथुर दैयाव गारनाय जाबाय। बेबायदि माने मानब अधिकार जे लंघन जादों बे आन्दलनाव, बे जिनिसा रोखा जादों। दा बेबायदि घटनानि थाखाय आरोबाव नैबे जायनाखि सराइबिलाव घटना जाबावबाय आरोबाव 88नि 12 मेआव बे मोनसे बर' हारिखौ माने थैथां जुजिनायनि मोनसे थुलुंगा होनाय बियो। दा बेनिफ्रायनो बड'फाया माने थैथां डु अर डाइ बे आन्दलन खालामदों। आरो बिनि बे संग्रामनि माने ढौआनो बर' हारिनि गेजेराव मोनसे जावरिखांनाय, जांख्रिखांनाय, नांगौबा थैगोन नांगौबा जिउ गारगोन थेवबो बड'लेण्ड रायजो सोरजिगोन, बे थैया बयनावबो हाबनो हादों। आरो बे थैजोंनो बर'फ्रा जुजिनानै गावनि जिउखौ बाउसोमनानै हाथियारनि गेजेरजोंबो जुजिनो ओंखारदों। दा नै बिनि जुजिनायनि फिथाइ हिसाबै जों दिनै बिटिसि मोनबाय। बे बिटिसि मोननाया जोंनि मावनायजोंल' बे नङा बियो, दा जों मावनानै जों लाबोबाय होननानै जों दुगा बुंनो हाया। आरो जोंनि मावनायनि थाखाय जे मोनबाय जों बेखौ बुंनो हाया। बिनि कन्ट्रिबिउसन, बिनि सेक्रिफाइस बे जागोन जोंहा माने गायदे बसुमतारी, हेलेना बसुमतारी आरो लोगोसे अनजालि फिसाजो ब्रह्म बसुमतारी, बिसोरनि कन्ट्रिबिउसनखौ रावबो खुनुदिन नंखाय बुंनो हाया। आरो बिनि गेजेराव गोबां जाथाय जालांदों। दुमकाबादियाव गेंरेप जादों, माने 1988नि 25 आरो 27 जानुवारियाव। बेबो गिलु बालु गिख्रंथाव मोनसे जाथाय, बे जारिमिनाव मख'जानाय गिथाव-बाथाव जाथाय। दा बेफोरबायदि जाथायफ्रानो बर'खौ थैथां जुजिनो थोनदों, जुजिदों बर'फ्रा। दा बे जुजिनायनि गेजेरजोंनो दिनै बिटिसि मोनदों। दा बेखायनो जों जिथु दायथ' लानानै जों आन्दलन खालामदोंमोन, आरो जोंनि दायथ' लानाय आन्दलन खालामनायाव गोबां मानसिया जिउ गोमादों, गोबां मानसिया थैदों। गावनि आराय मासनि फिसाजो बे अनजालि फिसाजोखौ दोननानै आन्दलन खालामनानै जे गायदे बसुमतारी मोनहा माने गोमानो गोनां जाबाय। ओमफ्राय हेलेना बसुमतारी लेखा फरायफुनाय 14 बोसोरनि, बेबो जिउ गोमाजानो गोनां जाबाय। दा बेफोरखौ जों अरायबो गोसोआव लानांगौ। बिसोरनि माने सेक्रिफाइसखौ जों बावनो नाङा। आरो जों दायथ'सिल जों जानांगोन। बिसेसकरि बै समाव जायनाखि आन्दलनकारि नेताफोरमोन, बड'फानि समाव जा आन्दलन खालामदों बड'लेण्डनि, आरो बे आन्दलन खालामनायनि नेतृत्वखौ जायफ्रा होबोदों, जायफ्रा बाहागो लाबोदों, आरो बिसोरनि बाहागो लानायाव जायफ्रानोखि रुंसारि जादों, थैलांदों, दा बिसोरनि बुगै जोङो बयबो जों दायथ' लानांगोन आरो बिसोरखौ गोसोखांनांगोन। आरो बिसोरखौ गोसोखांनानै जों अरायबो जोंनि कमिटमेन्टखौ जों लाखिनांगोन। जों बावनो मोननाय नङा। जोङो रावखौबो जों माने बावनो नाङा, गोसोआव लाबाय थानांगोन। आरो जों जेब्लानो बावगोन बिसोरखौ, बिसोरनि सेक्रिफाइसखौ जेब्ला बावगोन, अब्ला जोंनि गोसोआव गाज्रि भाबा फैगोन। जों गाज्रि मावनो लुबैनाय, माने जायखौ मावनाय रायजोनि फारसे माने दायबद्धता गैयि बे फैगोन। बेखायनो आं खावलायनो लुबैदों जोंनि माने जायफ्रा दासिमबो दङ, थैयाखै, जों जेनेबा जोंनि लोगोफोर, बिसोर जाहाथे माने जों बयबो दाबो थैजासिम जाहाथे जाथिनि थाखाय जों गावखौनो बाउसोमलाङो, जाथिनि थाखाय जों मावलाङो। आं बेखौनो बयबो आंनि लोगोफोरखौ खावलायो। आरो बै समनि एबसुनि नेताफोरखौ आङो खावलायो। आरो दानि जेनेरेसनबाबो जाहाथे बै सेक्रिफाइसखौ जाहाथे माने फल' खालामो, सोलोङो। बै समनि आन्दलन बेखौ जाहाथे सोलोंनानै लायो। बै समनि आन्दलना धेमालि आन्दलन नङामोन। पुलिसफ्रा जेरैबायदि बेंनानै गावनाय, गिलु बालु हिनजावफोर गावथारनाय, बे साधारन बे आन्दलन जानो हाया। बे दाय गैयै हिनजावफोर गावथारनो हानाय, आइजोफोर गावथारनो हानाय, बेबादि गावथारनो हानाय माने निस्थुर पुलिसा जोंनि गेजेराव बै समाव दंमोन। बे निस्थुर माने पुलिसफ्रानो बे जोंनि आन्दलनखौ, बड'लेण्ड मुभमेन्टखौ माने फोजोबस्रांनो थाखाय माने खामानि मावदोंमोन। दा गथिखे बै समनि आन्दलनखौ जों गोसोखांनांगोन। आरो बै समनि आन्दलनखौ जों जेब्ला गोसोखांगोन, जोंनाव मोनसे माने जावरिखांनायनि, हारि सिबिनायनि मोनसे गोसोआव माने जाखांफैयो। आरो जों गोसोखौ थिरां खालामनो गोरा जायो जे जोङो हारिनि थाखाय मावलांगोन। जों हारिखौ जों आलाय सिलाय जानायखौ जोङो माने खुनुदिन सैज्य खालामनाय नङा। जों गावनि जिउखौ जोङो बाउसोमगोन हारिनि थाखायनो, बे मोनसे भाबा फैयो। दा दिनैबो जोङो बेखौनो, बे भाबखौनो जोङो लानो लुबैयो। जों माने जाखिनि दंबायो थांनानै थानाय जोंनि लोगोफोर, बै आन्दलन समनिफ्राय जायफ्रा दंफैफायो, बिसोरबो जाहाथे बे आन्दलनखौ गोसोखांनानै जाहाथे जोङो गावखौनो जाहाथे हारिनि सुखु दुखुनि समाव माने बयबो जाहाथे गावखौनो बाउसोमो,
हारिनि सुखु दुखुनि समाव दासिमबो जाहाथे जोङो बयबो नांथाबो आं बेखौनो जोंनि माने जायफ्रा थांनानै दं बे नेताफोरखौ आङो खावलायो दैदेनगिरिखौ खावलायो गुरैयै बयबो जाहाथे जाथिनि थाखाय बयबो माने बावसोमो मानोना जों बिसोरनि सेक्रिफाइसखौ जों गोसोखांनांगोन गायदेम हेलेना माने सेक्रिफाइसखौ ब्रह्मपुत्र बसुमतारी माने सेक्रिफाइसखौ जों गोसोखांनांगोन आरो बिसोरनि सेक्रिफाइसखौ गोसोखांबानो जोङो हारिनि थाखाय मावनो थाखाय जों थुलुंगा मोनगोन आं बेखौनो रायजो राजाफोरखौ माने बयखौबो हारिनि प्रति जाहाथे बयबो माने सुखु दुखुआव नांथाबो हारिनि दुखु सुखुआव जाहाथे गसंथायो बेखौनो खावलायनायजों लोगोसे जोंनि दासिम जायफ्रा दङ एबसुनि नेताफोरखौबो आं खावलायहरबाय आरो इयुननि जोलै जानि फैगासिनो थानाय जोहोलावजोफोर बिथांमोनहाबो जाहाथे बे सेक्रिफाइसनि जायनाखि गुन बेखौ जाहाथे सोलोङो फल' खालामो आं बेखौनो खावलायबाय